गोजोननाय हामलायनाय बयनिसिमबो जासिग्रोनाय थाबाय। आंनि बे प्रेमजित नार्जारी ब्लग चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानैहाय लाबावनाय जाहैबाय आरोखि। रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लाबोनो थाखाय गोसो जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सल' बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननि। दिनैहाय माने रायजोआवहाय बिदिनो माने हिन्जाव खारनाय सोरबा माने सोरबा बोराया बेबायदिनो हिन्जाव लानानै खारनाय, सोरबा माने माबाया मा होनो हिन्जावा फिसाइ लानानै खारनाय, बेफोरबायदिल' माने दा रायजोआवहाय बेबायदिनो जाखांफुगासिनो दं आरोखि। माने सिगांहाय बिसोरो मा होननानै बुंबावनो बुंथ'ला आङो। आरो मानो दा मा होनो नाम्बार 1 चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नाम्बार 1 बुरिझार गामिनि सासे आइजो 8 बोसोर 8 बोसोर जानाय हिन्जावसा गथ'नि बिमा रसमेरि नार्जारी, बिथाङा बावैसो बेबायदिनो खारलायबाय आरोखि। बहा दं मिथिया, खिबाजैनो माने न'आव थांनानै दंहैयो, खिबाजैनो सोरबा माने न'नि मानसिफोरनावहाय गुस्थि खुरमाफोरनावहाय थांनानैहाय दंहैयो मिथिया आरोखि। दायो माने जायखिया जा माने गामिनिफ्राय बा फिसाइनिफ्राय बेबायदिनो माने रिपर्ट मोननाय बायदिब्ला माने खारबाय आरोखि। माने फन रायलायबाय थायोमोन जाहैदों आरोखि। ओमफ्राय माने दा न'आवहाय गैया, जेबो खबरबो गैया। ओमफ्राय दा माने जाय खारनाय रसमेरि नार्जारी, बिनि फिसाया खारबाय होननानैहाय बेबायदिनो रिपर्ट होदों आरोखि। थेवबो माने खारदोंब्लाबो माने फैफिनदो रसमेरि, नोंनि गथ' जि गथ'सा हिन्जाव, बिथाङा माने गाबगासिनो दङ, बोराबगासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायदों नोङो गोख्रैनो फैफिनदो, जाहाथे माने न'आव सफैफिननो। नोंनि बोरायाबो नोंखौहाय माने लामा नायगासिनो दङ, माब्ला सफैफिनगोन माब्ला फैफिनगोन होननानैहाय। बेनिखायनो माने जेरावखि थाया मानो गोख्रैनो फैफिनदो रसमेरि नार्जारी। आरो बेबायदिनो मा होनो नङाबा माने सोरजोंबा बेबायदिनो हमनानैहाय दुम जाब्ला जोबोद लाजि सिंसि जागोन। बेनिखायनो दिनैहाय नोंथाङा फैफिनदो आरोखि गोख्रै। ओमफ्रायो मोनसे आपडेट बावनो जाहैबाय माने जि शिक्षा मन्त्रि रनज पेगु, बिथाङा दिनैहाय फोसावदों जाहैबाय माने फरायसालियानो 6टासिम, मोनाबिलिनि 6टासिम जानांगौ आरोखि। मोनाबिलिनि 6टासिम जानांगौ मास्टारफोर, बेबायदि होननानै फोसावदों रनज पेगुआ। सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुआ बेबायदिनो स्कुला मोनाबिलिनि 6टासिम जानांगौ होननानैहाय बेबायदिनो फोसावदों। सालायनो हागोन नामा मास्टार सारमोन? 6टासिम जानांगौब्ला 6टासिम जानांगौब्ला मा जागोन? 3टा 2टासिमानो मा जायो? आरो 6टासिमनो मा जाखो, मा फोसावनाय जाखो बियो? 6टासिम सालायनांगौनो स्कुला, जाबाय दा दाना। 6टासिम फुंनि 6टानिफ्राय जागोन। फुंनिखौ फोसावाखै, माने मोनाबिलिनि 6टासिममोन बेबायदिनो फोसावदों आरोखि। बेनिखायनो आं दिनैहाय बे आपडेटखौहाय लाबोनाय जादों। नोंथांमोना नायदो आरो साबस्क्राइब खालामना होदो आरो बेबायदिनो शेयार खालामना होदो। हामबायसै बिदिब्ला, थेंक इउसै।